बिजाथि जानो थाखाय गावखौ हास्थायनाय अर्थात APB राजखान्थि हान्जायाव आर'जलाइ गथायनाय मानगोनां आदा नोंथां आरो बे बिश्वनाथ स्टीयरिं कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि साफ्रोम नोंथांमोन लोगोसे बिश्वनाथ स्टीयरिं कमिटिजों हांख्रायनानै लाबोजानाय APB खौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बारग' NDFB खौ गोसो गोरबोजों अनसायग्रा मेंनो रोङि रायजो राजा नोंथांमोननो गिबिसिनथारावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जानानै बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। थारैनो आं जोबोद गोजोनदों दिनै आं उदालगुरिनिफ्राय फैदों नोंथांमोनखौ दिनै आं बेबायदि लोगो मोनफैनानै आं सोमोनांदों आरो रंजानाय मोनदों। मानोना दिनै जोंनि गेजेराव थाखानाय जि मोननै पलिटिकेल पार्टी 17 बोसोर BTFआ सलायबोदों बिथांमोनाबो सोरखाराव थाबोबाय। सोरखाराव थानाय मानसिफोरा गोबां धन सम्पति रां खावरिफोर थायो आरो दिनै UPPला रुलिं गभर्नमेन्ट BTC खौ बिथांमोना सालायबाय थादों। स्टेटआवबो बिथांमोना एखेलगे सरकार खालामदों। सेन्ट्रेलावबो बिथांमोननि MPफोरा सोरखारजों लोगोसे सरकार सालायबाय थादों। बिथांमोनजों लोगोसे गोबांथार रांखावरिफोर दङ। नाथाय दिनै जोंहा थांनाय 2 तारिख एप्रिलाव जोनोम मोननाय नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जोंहा सासेबो MCLA गैया, जोंहा सासेबो MLA गैया, जोंहा सासेबो MP गैया। थेवब्लाबो नोंथांमोना जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ आंहा फोथायनाय दङ एसेब्लाबो नोंथांमोना मोनथिदों बे पार्टीनि सोमोन्दै आरो बेखौ मोनथिनानैनो जोंखौ सापर्ट खालामनो आवगायबोनायखौ आं नुनानै थारैनो गोजोनदों। दिनैनि बे सावगारिया बाख्नायजाथाव। नैबे बिश्वनाथ जिल्लाया नि सिङाव थानाय जाय रायजो राजाफोर बा जाय गामिफ्रा दिनै गोदानै BTCआव सोसन जाबाय नोंथांमोना बेयाव थुबुर जाफैनायानो मोनसे सिनायथि जे नोंथांमोना फैबाय थानाय समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डजों अर्थात NDFBजों लोगोसे गसंनानै जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि मोनखानाय राजखान्थियारि अधिकारनि थाखाय आरो जोंनि फैबाय थानाय 1000 बोसोरनि उनाव जोनोम मोननो गोनां जोंनि यां बा इयुन जोलैफोरनि थाखाय नोंथांमोना जोंजों खामानि मावनायाव गसंथागोन बियो दिनै रोखा जादों। बेनि सिगाङाव आं बुंनो हास्थायदों जोंनि गेजेराव मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टी UPPL आरो BPF थानायनि उनावबो बारग' NDFBआ मानो आरो गोदानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड अर्थात APB दानो गोनां जाखो। जोङो रंजानानै जोङो धन सम्पति आरजिनो थाखाय जोङो बे पार्टीखौ दायाखै। जोंहा सैथो माखासे बाथ्राफोर दङ जि बाथ्राफोरखौ अर्थात जि जाहोनफोरखौ जोङो BTCनि खना खनला जेरावबो थांनानै जों फोरमायदों आरो जोङो जोंनि बे पार्टीयाव खामानि मावनो जोंनि थांखियाव गसंफानो जों रायजो राजाफोरखौ रिक्वेस्ट खालामदों आरो बेबायदि जों मोनबोबाय थादों। जेब्ला जों बुहुमाव गोदान संगठन जोनोम जानाय नुयो बा गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी जों जोनोम जानाय नुयो बेयाव जोङो मोनथाम जाहोनखौ नुयो, मोनथाम पइन्ट्सफोरखौ नुयो। बे मोनथाम जाहोन बा पइन्ट्सफोरनि थाखाय बुहुमाव माहारिफोरा बा सुबुंफोरा गोदान गोदान पलिटिकेल पार्टी एबा गोदान संगठन बुहुमाव जोनोम होयो। बे जाहोनफोरालाय मा? जायहा जि जायगायाव समायसा थायो जेंना जेराव थायो बे जेंना बा समायसाखौ समाधान खालामनो बुहुमनि सुबुंफोरा संगठनफोर जोनोम होयो आरो गोदान गोदान पलिटिकेल पार्टीबो जोनोम होयो। बिनिफ्राय जों नुनो मोनो नम्बर 2 पइन्ट्स जायहा बुरुन्जि थायो, जायहा जारिमिन थायो, जायजों लोगोसे हिस्ट्री थायो बै जायगाफोराव बै जायगानि सुबुंफोरा बै जारिमिनखौ सन्मान मोनहोनो बै जारिमिनखौ फोथांना लाखिनो थाखाय बुहुमाव सुबुंफोरा बा हारिफोरा गोदान संगठन बा गोदान पलिटिकेल पार्टी जोनोम होनायखौ जों नुनो मोनो। नम्बर 3 पइन्ट हिसाबै जों मोनो जायजों जेराव सिमां थायो बिथांमोना बै जायगायाव गोदान संगठन बा गोदान हान्जाफोर जोनोम होनायखौ जों पृथिबियाव जोंनि मेगनजों जों नुयो। बे मोनथाम पइन्टआ बारग' NDFBजों लोगोसे दं। जोंहा मोनसेल' गैया, जोंहा समायसाल' गैया, जोंजों लोगोसे जारिमिनबो दङ, जोंजों लोगोसे सिमांबो दङ। जाय सिमाङा जोंनि मुंख्लंफोरनिफ्राय फैनाय सिमां, जाय सिमांखौ जोंनि मुंख्लंफोरा जोंनि हानि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि इयुन भबिष्यतनि थाखाय गावनि बेसेन गोसा थै आरो जिउखौ नागारलांबाय बिथांमोन बायदि गोथार मुंख्लंफोरनिफ्राय सिमाङा जोंजों लोगोसे दङ। आरो बे मोनथामा थानायनि थाखायनो जों थांनाय 2 तारिख एप्रिलाव गोदानै जोंनि गेजेराव UPPL आरो BPF थानायनि उनावबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जों जोनोम होनो गोनां जादों। समायसानाय माथो जोंहा मानि थाखाय जों जोनोम होनो गोनां जादों?
दिनै थैजों बायनानै मोननाय 6 सिडुल माबायदि अबस्थायाव नोंथांमोना गोदानै हाबजानाय दिनै BTC आव जों मोनथिगौ BTC आव थानानै जोंनि पावार एन्ड फांसनफोरा गोमालांदों जों ओरैनो मोनाखै रायजोफोर दासिम जों जेसेबांखिनि मोनदों गासैखौबो थै आरो जिउ होनायनि थाखाय जों मोननो हादों जोंनाव जुदि लामा मोजां जादोंबा जोंनि सुबुंफोरा जुदि साफा सानै थिकादार जादोंब्ला जों हरनि गेजेराव जुदि स्राङाव थानो मोनदोंबा जों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव जुदि साख्रि मोनदोंब्ला बेफोर गासैखौ जों ओरैनो मोनाखै जोंनि मुंख्लंफोरनि थै आरो जिउ बावनायनि बिनिमयावसो जों मोनदों दिनै बे मोनखानाय जोंनि माखासे खुंथाय गोहोफोरा दिनै गोमालांनायनि लामायाव बिनि थाखाय दिनै जों जेंना बारग' NDPफोरा निजास्रा गावनि समायसा दङ दिनै NDPनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नागासारा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बे समायसा दिनै जाथिनि थाखाय नांनानै फैबाय जोंनि गोबां लोगोफोरा दिनै न'आव थांफाफिननानै सोरबा दाउ दांना जाबाबो आगोर मोनाखै सोरबा हाजिरा मावना जाबाबो दिनै आगोर मोनाखै सोरबाया दिनै गावनि केसखौ उइथड्र खालामनो गावनि जाफैबाय नाथाय जाथिनि थाखायसो खालामदोंमोन हारिनि थाखायनो गासैखौबो बावसोमदोंमोन दिनै जोबना फैखांनायनि उनाव गावनि जाफैबाय सोरबाया गावनि हा बन्द होनानै सोरबाया गावनि मोसौ मोसा फाननानै केस सलायनानै आगोर मोनाखै दिनै जोंहा समायसा दङ जोंहा जेंना दङ जोंनि मोनफ्रोमबो समायसाया पियर पलिटिकेल आरो जोंहा गिख्रंनाय दङ दिनै जाथिनि नांग्राफोरनि जाथिनि नांग्राफोरनि फिनिशिंआ जुदि बेबायदि जायोबा हारिनि थाखाय नांना फैनानै जुदि जेलावनो थाबाय थानो गोनां जायोबा हारिनि थाखाय नांना फैनानै जुदि केसफोरखौ गावनि सम्पति सिलिंखार खालामनानै जुदि फोजोबनो गोनां जायोबा बेखौ दिनै बारग' NDPफोरा गिदों जारिमिनाव बे गाज्रि रोखोमै थागोन हारिनि अलखदनि समाव गावखौ बावसोमनो नांबोबाय जुजिबोबाय खाफाल मोजांखायसो थांनानै थादों दिनै बारग' NDPफोरा जोंनि गोबां लोगोफोरा जिउ नागारबाय मुंख्लं जाबोबाय दिनै थांना थाखांनायनि उनाव जुदि जाथिनि थाखाय नांना फैनानै जोंनि लोगोफोरनि फिनिशिंआव जुदि जेलाव जायोबा जोंनि केसखौ उइथड्र खालामनो थाखाय दिनै गावनि न'खरनि प्रपार्टि धंस खालामनांगौ जायोबा जोंनि लोगोफोरा थांफाफिननानै दाउ दाननानै जानानै थांना थानो गोनां जायोब्ला हाजिरा मावनानै जुदि थांना थानो गोनां जायोबा जारिमिनाव मा रोखोमै थालांगोन NDPआ जि जारिमिन सोलिदों बियो दिनै लेटेस्ट मोनसे टेक्न'लजि बा जौगानाय मोनसे मुगायाव मोनफैनायाव जों जारिमिन सोरजिदों दिनैसिमबो जोंनि लोगोफोरनि गाव प्ले जानायनि फट'आ गुगोलाव सार्च खालामबानो मोनो दिनैसिमबो जोंनि लोगोफोरनि गुलि नांजानानै हां सिफुं सिफुङै जिउ अंगारनायखौ भिडिअफोर दिनै एभेलेबेल मोनो बेफोरो दिनै 1000 बोसोरनि उनाव जोंनि जेनेरेसनाबो नुगोन 500 बोसोरनि उनाव जोनोम मोननाय जोंनि गथ'फोरा नुगोन दिनै NDPआ हारिनि थाखाय बेबायदि बावसोमदोंमोन आरो बेखौबो मोनथिगोन बिथांमोना जारिमिनाव बे बर' हारिनि थाखाय नांनानै फैनाय NDPफोरनि फिनिशिंआ दिनै जोबनायाव जेलाव जोबनायाव दिनै दाउ दांना जानांनाय जोबनायाव दिनै हाजिरा मावना जानांनाय बेखौ बारग' NDPआ थाजानो लुबैयाखै गिनाय दङ जोंहा मानोना हारिनि समायसाया आरो फैबावनो हागौ जेरै हारियाव समायसाखौ नुनानै 1986 आव नागासारा DSFखौ जोनोम होबाय आरो जों बुंनो हाया 50 बोसोरनि उनाव जोंनि गेजेराव हारियाव आरो समायसा फैया बेबायदि समायसाफोरबा सोर स्टेन्ड खालामगोन बे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय नांना फैनानै जुदि नामग्राफोरनि जिबना बेबायदि फिनिशिं जायोब्ला बेखौ बारग' NDPफोरा गिखांनाय मोनदों बेवहाय जों बुंदों जारिमिनाव जाथाय जोंनि फिनिशिंआ मोजां जायो हारिनि थाखाय नांना फैनानै जोबथेसालियाव जुदि फोजोबनो गोनां जायोबा बे दिनै जारिमिनाव रोखा जानानै थागोन अब्ला उन जोलैफोरा हारिया अलखदाव फैबा सोर नांनो ओंखारगोन बे बाथ्राया नंगौना नङा आं सोंनो हास्थायदों दिनै नंगौना नङा बे बाथ्राया दिनै जाथिनि थाखाय नांनो रावबो ओंखारनाय नङा उन जोलैफ्रा फावसयगोन जों बुंनो हाया हारिनि गेजेराव बेबायदि समायसा फैया होननानै बेवहाय जों बे समायसाफोरखौ समाधान खालामनो जोङो जुजिदों आरो बारग' NDP इउनाइटेड फराम अफ एक्स NDPआ सारि बोसोर नाजानानै जों गम मोनदों जोंनि बे मोनफ्रोमबो समायसाखौ समाधान खालामनोबा जोंनो राजखान्थिनि अनसायनाय नांगौ जोंनो राजखान्थिनि गोहो नांगौ थांनाय 2020 आवनो जों बुजिखादों सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जाबाय जोबथेसालियाव थाहैफिननांनायखौ जों बुजि मोनदों दिनै बे पियर पलिटिकेल बेयावहाय राजखान्थिनि अनसायनाय मोनाब्ला जोंनि समायसाफोरा समाधान जानाय नङा बुजि मोननानै बारग' NDPआ मोननै बाहागोआव गावदों जोङो BPF खालामदों जों खावसेया UPPR खालामदों जोंनि थांखिया मोनसेयानो जोंहा समायसा दङ राजखान्थिनि अनसायनाय जोंनो नांगौ बेखौ बुजिनानै जों सापर्ट खालामदों जों BPFनि प्लेटफर्माव थानानै बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया जोंनो खोथा होदों जोंनि मोनफ्रोमबो समायसाखौ समाधान खालामगोन बेवहाय जों रायजोनि खाथियाव थांनानै बेसेन गोसा भटखौ बिदों
नोंथांमोना नांगोलनि सावगारियावबो बिदिनो दिनै माखासे जोंनि बारग' एनडिपिफोरा इउपिपिएलआव थानानै दिनै खामानि मावबाय बिथांमोनाबो बुंबाय प्रमद बर'आ जोंनो खोथा होबाय जोंनि मोनफ्रोमबो समस्याखौ समाधान खालामगोन जोंनि मोनफ्रोमबो समस्याखौ जोङो समाधान खालामनानै होगोन नोंथांमोना जोंनि थाखाय खामानि माव बे खोथाखौ मोननाय लोगो लोगोनो बारग' एनडिपिफोराबो इउपिपिएलनि थाखाय खामानि मावबाय दिनै जों नुबाय मोगथाङाव इउपिपिएलआ पावाराव फैबाय खम नाम्बार मोननायनि गेजेरजोंब्लाबो बिपिएफआ पावाराव फैयाखिसै जोंनि समस्याखौ समाधान खालामनो जों जुजिदोंमोन नाथाय दिनै बिथांमोननि जों सहाय मोनाखै आंहा गोसोआव दङ माजबादनि एमएलए सरन बर' बिथाङा जोंखौ लिंहरनानै बुंदोंमोन हारिमुखौ दों आरो आंखौ दों जे फंबायफोर आंहा गोबां गाज्रि बर' गामिफोराव आंहा गोबां गाज्रि बेवहाय आंनि जानानै नोंथांमोना खामानि मावदो आं देरहाथारनांगोन अब्ला जों बुंदों जागोन आदा नोंथाङा देरहाथारनांगोन नोंथांखौ जों एमएलए खालामगोन खिन्थु मोनसे बाथ्रा नोंथाङा जुदि एमएलए जायोब्ला नोंथाङा जुदि देरहालाङोब्ला जोंनि समस्याखौ समाधान खालामनो नाजानांगोन खोथा बुंनांगोन रन्जन दैमारिया दिनैसिमबो जेलाव दङ जोंनि लोगोफ्रा केस उइथड्र जायाखै बे मोनफ्रोमबो समस्याखौ समाधान खालामनो जुदि नोंथाङा खामानि मावोब्ला खोथा बुङोब्ला जों नोंनि जानानै खामानि मावगोन अब्ला सरना जोंनो फोरमायदों दिनै माजबादनि एमएलए बिथाङा जागोन फंबायफोर आं मावगोन आं बुंगोन आं जुजिगोन बेवहाय जों खामानि मावनानै होबाय धाम धुम माजबाद समस्थियाव गोलैनाय बर' गामिफोराव हाबबोबाय जों जेराव गोदो जाबोदोंमोन जों जेराव थाबोदोंमोन बैफोरबायदि जायगाफोराव थांनानै जोङो खामानि मावनानै होबाय सरन बर'आ देरहालांबाय नाथाय दिनै जोंनि सायाव खोथा बुंनायखौ जों नुवाखै इउपिपिएलआव थानाय माखासे एनडिपिफोराबो गोबांखौ एमएलए बनायबाय गोबांखौ एमसिएलए बनायबाय नाथाय दिनै बिथांमोनखौबो बुंनायखौ जों नुवाखै नोंथांमोननो आं खोन्थानो हास्थायदों जोंनि आसामनि एसेम्ब्लिया जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जाफैदों थांनाय बोसोराव बर'नि एमएलएफोर दङ जायखौ बारग' एनडिपिफोरा सहाय खालामनानै एमएलए बनायदों बिपिएफ आरो इउपिपिएलआव नुबाय दिनै जोंनि एमएलएफ्रा फंसेबो बुङाखै आहम जातिनि सासे एमएलए अखिल गगৈ जाय एमएलए जानायाव जोंनि थोबसेबो सहाय गैया जाय बेक्तिया एमएलए जाखांनायनि उनाव बारग' एनडिपिआ बिथांखौ लोगो हमनानै बुंफेरनो मोनाखै जे अखिल नोंथाङा एसेम्ब्लियाव जोंनि जानानै खोथा बुं जोंनि समस्याखौ फोजोबनो नाजा जों बुंफेरनो मोनाखै थेवब्लाबो बिथाङा बुंदों एसेम्ब्लि सिङावबो हुज्रिखाव बर' जातिखौ एनडिपिखौ अयनाय खालामदों कुनु पृथिबियावनो बेबायदि जारिमिन गैया सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्तिकारिया जोबथासालियाव थानांनाय दिनै बर'फोरखौ बा एनडिपिखौ खालामदों शान्तिनि खाथिराव सुक्तिनि खाथिराव एनडिपिफोरखौ दिनै उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै अखिल गगৈ बायदिया बुंदों दिनै मानो दिनै बुङाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि एमएलएफ्रा मानो बुङाखै जायखौ जों सहाय खालामनानै एमएलए बनायदों जायखौ दिनै बारग' एनडिपिफ्रा मावख्रुबनानै पावाराव लाबोदों दिनै मानो खालामाखै दिनै जोंनो बुजिनो बाखि गैया बेयावहाय दिनै जोङो उपाय गैयै समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जोङो पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होनो गोनां जादों दिनै नाब्ला सारा बै समावनो एमए खालामनाय सासे बेक्तिमोन पलिटिकेल साइन्सआव बिथाङा एमए खालामदों गोसो खालामोबा बै समाव मोजां मोनसे साख्रि लानानै दिनै बिथाङा रिटायार जानायनि अबस्थायावमोन मोजां मोनसे पेन्सन लानानै गावनि न'खरजों ग्रें ग्रें रायजो जानो हागौमोन बियो नाथाय बेखौ खालामाखै बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरनाय हारिखौ गाबथाफिननो सिनायथिजों गावनि रावजों हारिमुजों जोंनि हायाव देरगा दुग्गायै मानसि बायदि थांना थाहोनो थाखाय बिथाङा बावसोमदों दिनै 1986नि 3 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिमबो बावसोमगासिनो दङ मा दरखारमोन दिनै हारिखौ जुदि मोजां मोनामोनब्ला गावनि पार्सनेल लाइफखौ जुदि सिन्था खालामनायमोनबा मोजां दिनै बिथाङा पेन्सन लानानै रिटायार जानानै गावनि न'खर संसारजों दिनै रायजो जानो हायोमोन नाथाय बिथाङा बेखौ खालामाखै हारिनि थाखाय खालामदों बेवहाय बैबायदि बेक्तिफोरनि समस्याखौ जों समाधान खालामनो थाखाय एपिबिखौ जों जोनोम होदों आं दहाय बुंनाय बायदि जेराव समस्या थायो बेयाव दिनै बुहुमनि सुबुंफोरा बै समस्याफोरखौ समाधान खालामनो पार्टिबो दादों आरो संगठनबो दादों आरो जोङो भारत हादरनि सिङाव थानायखाय भारत हादरनि संबिधाना जोंनो अधिकार होदों जोङो पार्टिबो दानो हायो संगठनबो दानो हायो बेबायदि मोनथायफोरा दङ जोङो एपिबिखौ बेवहाय जों जोनोम होदों 2 नम्बराव जोंहा जारिमिन दङ एनडिपिनि जि 35 बोसोर जारिमिन बिनि गेजेराव जोङो 27 बोसोरनि गेजेराव मोनथाम सुक्ति मोनदों दिनै बर'फ्रा जों सिदानो बुंनो हायो एनडिपिनि बे 35 बोसोरनि जुदि जारिमिन गैयामोनबा सेन्ट्रेल आरो स्टेटजों बर'फ्रा मालाबाबो बेबायदि मोनथाम सुक्ति खालामनो हानाय अबस्थायाव थानाय नङामोन जों जोबलांनो नागिरनाय मोनसे हारिया मोनथाम सुक्ति मोनदों जों मालायजों मुगै जानाय मोनसे हारिया गावनि सिनायथिखौ नागारलांनाय मोनसे हारिया गावनि भाषाखौ नागारहांनाय
मोनसे हारिया अर्थात बर' हारिया बे 27 बोसोरनि गेजेराव मोनथाम सेन्ट्रेल आरो स्टेटजों सुक्ति खालामनो हानाया दिनै शक जानो गोनां बायदि जों हायामोन दिनै NDP नि जुदि 35 बोसोरनि जारिमिन गैया 93 आव BSC एकर्ड खालामदों बर'फ्रा नंगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा साइन खालामदों 2003 आव BLT आ BTC सुक्ति खालामदों नंगौ बेखौ BLT आ साइन खालामदों 2020 आव NDP आ BTR सुक्ति खालामदों बेबायदि सुक्तिखौ मानि थाखाय मोनदों 35 बोसोरनि जोंनि जि जारिमिन बिनि थाखाय बर' आरो बे ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा मोननो हादों होननानै जों बुंनो हायो सुक्तिनि खोथायाथ' बाद हो जों गोमालांनायनि लामायावमोन बर'फ्रा बे सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो देरसिन मोनसे ट्राइबेल ग्रुपमोन जोंनि सुबुं अनजिमायानो बयनिख्रुइबो बांसिनमोन दिनै जों मानो खमायलांदों दिनै जों मानो गोमालांनो लामायनायनि लामायाव दिनै जोंनि सुबुं अनजिमाया मानो खम जाखो जोंथ' दिनै जारिमिनाव बांग्रि गोसा फैनानै हा गावनानै बर'फ्रा खोबलाजोबनानै थैनाय जों नुनो मोना जोंथ' दिनै जारिमिनाव महामारि जानानै मेलेरिया जाग्लुंनानै कलेरा जाग्लुंनानै थैग्लुंनाय जारिमिन जों मोना दिनै बोरै जोबलांखो दिनै जोंनि गेजेराव गेदेर एग्जाम्पल दङ आदा बिथाङा दिनै बे बयगआव फैबाय टाइटेला बसुमतारी राव रोङा दिनै बर' भाषा बुंनो हायाखै मानि थाखाय दिनै बिथांनि बिमा बिफाया मानि थाखाय जों सोलायनो गोनां जानाय मारै जोङो बर' रायलायबाय थानाय बर'फ्रा अकस्मात गावनि रावखौ खोमानो गोनां जानाय बै टाइमाव जोंखौ नासयनानै गादबनानै सोबख'नानै बुहुमनि बिखानिफ्राय फोजोबनो षड़यन्त्र खालामबायमोन जों नुबोआखै बे जारिमिनखौ जों मोनथिदों जोंनि गेदेर गोलावजों रायलायनानै गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारा जेब्ला सिजफायाराव फैदों वेलकाम स्पिच माने वेलकाम सिजफायारनि मिटिंआव बिथाङा बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बियो रोखा रोखा फोरमायनायखौ जोङो मोनथिदों जोंहा गोसोआव दङ जे जोंबो नर्थ इस्टनि बयनिख्रुइबो देरसिन ट्राइबेल हारिमोन बर'फ्रा जों बुहुमनि बिखायाव जोबलांनायनि लामायावमोन जेरै बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन जुनार जरासिक पार्कआ बुहुमनिफ्राय गोमालांबाय दिनै जों नुलिया बुहुमनि बिखायाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन दाउ दद' दाउ दिनै जों नुनो मोनलिया देरसिनमोन बिथांमोनाबो बे जुनारफोराबो दिनै बुहुमनि गेजेराव नाथाय बिथांमोना समजों खारफानो रोङियाव जुजिनो हायाव बिथांमोना बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांबाय बर'फ्राबो बे एखे अबस्थामोन गारबोनाय समाव जोङो गोमालांबायमोन जों देरसिनमोन नाथाय नासयनाय आरो सोबख'जानायनि थाखाय अन्याय आरो अयथासार खालामजानायनि थाखाय जों गोमालांबायमोन गोबाङा गावनि राव हारिमु गावनि सिनायथिखौ नागारनानै गुबुनजों गोरोबफ्लेबायमोन जोंनि गासैखौबो जों नागारनानै गुबुन जाबायमोन बेवहाय जों जोबलांनायनि लामायावमोन बेखौ दिनै गिखांनानै बै समाव नाब्ला सारा BSF खौ जोनोम होदों बेबायदि जोंहा जारिमिन दङ आरो बे 35 बोसोरनि जारिमिनाव नैबे ओनसोलखौ नागारनानै NDP आ सोरजियाखै बांसिन दुखु दाहा बे बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजाफोरा NDP जों लोगोसे थाफानानै बे जारिमिनखौ सोरजिदों गोबां रायजो राजाफोरा जोंनि मुङाव बुख्रुब जादों गोबां आइजोफोरा गावनि गोरबोआव जोनोम मोननाय गथ'खौ हारिनि थाखाय दान खालामदों गोबां आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर होगारदों गोबां गथ'फोरा मावरिया जानांदों दिनै बेबायदि जारिमिन सोरजिदों 35 बोसोर NDP जों लोगोसे नोंथांमोनाबो दिनै बे जारिमिना दिनै सनमान मोनाखै जों थांनानै थादों दिनै मुंख्लंफोरनि थै आरो जिउ बावनायनि थाखाय जोंनि जि लामाफोरा मोजां जादों जों जे स्कुल मोनदों कलेज मोनदों जों जे हरनि समाव सोराङाव थानो मोनदों जों ओरैनो मोनाखै मुंख्लंफोरनि थै आरो जिउ बावनायनि थाखाय जों मोनदों आरो बे मुंख्लंफोरा दिनै सनमान मोनाखै बे 35 बोसोराव NDP नि सोमावसारनायाव 4611 जन मुंख्लंफोर दङ दिनै बिथांमोना दिनै गोमालांनायनि लामायाव सोर साबैसेया दिनै सिनाय मोनो खौला होननानै बुङोब्ला सोर साबैसेया दिनै महरजों लोगोसे सिनाय मोनो जाब्रां होननानै बुङोब्ला जाय व्यक्तिफोरनि जिउ आरो थै होनायनि थाखाय दिनै जों सिनाय मोनजादों जों हारि बायदियै थांनानै थादों थ' बिथांमोना दिनै बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनायनि लामायाव जारिमिना दिनै गोमालांनायनि लामायाव बेवहाय दिनै बे जारिमिनखौ हमथाबनो थाखायबो जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जों जोनोम होदों जों नुदों 2003 आव BLT आ BTC सुक्ति खालामनानै फैदों बिथांमोनाबो एक्स बेल्टी हिसाबै थाबाय थानायमोनबा मालाबाबो गावसोरनि जारिमिनखौ नायफाफिननो हानाय नङामोन BLT नि सोमावसारनायाव जेसेबांखिनि जोंनि बिर जोहोलावजोफोरा जिउ गारबाय बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया अरायनि थाखाय क'क्राझाराव देबरगावआव 80 बिगासो हायाव मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे मार्टियार सेमेट्रि बनायनानै गायसननानै दोनबाय बेवहायनो जों बुंदों दिनै 5 बोसोर बारलांबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि हिर'फोरा गोमालांनायनि लामायाव दिनै जों रावबो सिनाय मोना दिनै जों बेखौ बारग' NDP हिसाबै 500 बोसोर थांना थाब्लाबो जों मोना जों हाया खालामनो
हाग्रामा महिलारियाबो हानाय नङामोन बिएलटिनि समाव सोमावसारनाय समाव जायफोरा मुंख्लं जादों जायफोरा जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोननि न'खरखौ नायनो एक्स बेल्टी हिसाबै थानायबा बिथांमोनाबो हानाय नङामोन नाथाय बिथांमोना बिपिएफ सोरजिनानै बिपिएफ पलिटिकल पार्टी दानानै बिथांमोना पावाराव फैबाय लगे लगे मुंख्लंफोरखौबो सन्मान होनो हाबाय आरो गावनि सोमावसारनायाव दुखु दाहा लानाय गासैखौबो बिथांमोना नायफाफिननो हाबाय बेवहाय दिनै जोंनिफ्रायबो क्लियार दिनै जोंनि जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै जोंखौ जायफोरा जाहोदोंमोन जोंखौ जायफोरा दोनखोमादोंमोन जों खनसेबो दिनै खबर लाहैनो हाया गोबां जोंनि मुङा बुख्रुब जाबाय दिनै बेंगुरा जानानै थाबाय गोबां न'खरफ्रा दिनै सिलिंखार जालांबाय दिनै जों नायफाफिननो हायाखै आरो बेखौ जों माब्लाबाबो हानाय नङा बारग' NDFB हिसाबै थाबाय थायोब्ला दा बेवहाय जों APB खौ जों जोनोम होदों जोंनि जारिमिनखौबो सन्मान मोनहोनो थाखाय जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जों जोनोम होदों बेनिफ्राय जोंजों लोगोसे सिमां दङ बे सिमाङा जोंनि हाखौ लानानै जोंनि ओनसोलाव जिरायनाय जोंनि ओनसोलाव रायजो जानाय गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बे सिमांखौ नुदों जेन जोङो जोंनि गेजेराव अनलायनानै थांनानै थानो हायो जोंनि गेजेराव जौगानायखौ जों लाबोनो हायो जोंनि गेजेराव पार्मानेन्ट सान्थिया जाहाथे जेन फैयो बेखौ जोङो सिमां नुनानै जों बे पार्टीखौ जों जोनोम होदों दा आं बेवहाय खावलायगोन बे बिश्वनाथ स्टियारिं कमिटिनि बेन्दोङाव जायफोरा दङ बा नोंथांमोना बिबान लादों नोंथांमोना गोसो होनानै दिनै खामानि माव जोंहा दिनै